लोगोफोर गिबियावनो जोंनि आइखौ नायदो बिनि गेजेराव आं दिनै भिडिअ बानायनायनि माखासे प्लेस नायनो बाइकआनो ओंखाम संग्राया आंना जास माबा जाना दङ ओमफ्राय दैयाहाय गाज्रि जानानै दङ माने पाइपआवनिफ्राय गारबा फैयो ओंखायनो बायनानै लोंनो गोनां जादों दैखौ स' सरि बाइकनि साबिखौ लाबोबावदों दिनै जोङो जायगा नायनो थांगोन आंनि सोमोन्दै माखासे बाथ्रा खोन्थानायनि सोमोन्दै बिनि सायावहाय आरो माखासे भिडिअ मटिभेट खालामनाय नै बिदि लाइट ओंखारखायो आजिखालिनि दिनाव बाइकआ नैजि माने बायना एबार लोंला एसेबांथ' फैसा गैया बायबाय थानानै लोंनो थाखाय बाट दा दैया मोजां गवाखै नालाय दुबार जायो बिनि थाखायनो दैया जा मोजां जासान्दि बिराद खस्थ' खालामनांगौ नालाय बिराद खस्थ' जोंथिंबो नायनांगौ माबागोन आं एसे दोनथ'नोसै बरना लाग्रोसै Coba coba yang bos lakukan nanti ini. Sorry bos lakukan yang. Hangsi, lebih awal ang musim muzang tu sengaja gak spesial undang belah ang naik range. Masa kali baik kalian nalar. Baik sore beri muzam bisa ya so. Itu gue video banyak just lama banget. Nggak sih muzam banget. Kayaknya nah dia mah beberapa jam jenisnya kelik nilai Boroni area deh beberapa kasih Boroni area juga akhir masih omah kasih budget tuh bikin nilai helmet camera लागायलायनो हानाय बेखौनो गाज्रिने दिनैसो बेबो फाइनान्सआवसो मोनसे गामि हिसाबै आं मोनसे माबा मोनसे जागासो जागोन बिराद खस्थ'यै भिडिअ बानायदों खिन्थु आं मिथिबायना लोगोफोर खुगायावसो मबाइलखौ लानो गोनां जालायदों मोनसे दाख्लै जा मोजां सिनाय भिडिअ नुनाय बायदि मोनदोंमोन स्कुल लोगोफोर आं बेयावहाय सरि खुगाजों लानाय नालाय केमेराया माबा जाबाय बाइकआ खस्थ'थार जायो
बे जायगायाव भिडिअ बानायनो नागिरदोंमोन आं माबोरै जागोनथाय दं माबाया बेराया थायामोनब्ला मोजांसो जासिनगौमोन बेरा थाबायना बेरा थायाबा मोजां जागौमोन ना लोगोफोर बाट मोजाङानो जागोन बायदि मोनदां स्कुलनि माबायाना एसेबांथ' मोजां जायगायाव थांनो हानाय आंनाव गोहो गैखाया मालायफोरबायदि बेफोरावनो सिनारिफोरखौ लानानै मोजां बाजेटथ' गैखाया नालाय बिसोरो मालाय गोजान जायगा थांनो हानाय बाजेट थायो लकेलनि जायगा नागिरदों आं लकेलनि जायगा अबाव भिडिअ बानायनो हाथावना बेयाव मोनसे गुदुं जायगा बायगालाय गुदुं जादों अके बिदि जाखायोलै आगोल सिनेमा दंथारखाय नायनो र' न' संलायना माथो दैमासो नुबाय ओरैनावसो बै बेयाव थांनो र' लामा गैनायखाय खस्थ'लै आयौ बे माबा हेलमेटाव केमेरा गोनां होना लाबादों एसेबां खस्थ' गैया नायग्राफ्राबो मोजां नुगोन आरो दा बेवहाय बिराद आखा फारसेसो सालायोमोन ना बायना ला होनबाथ' जायाना मामलेटबोथ' थानांगोन बेयाव एसे बानायजागोन बायदि मोनदों आं भिडिअखौ हाग्रा एरियाबाबो जायगाखौ मोजां जादोंलै कारेन्ट खाथियाव दं माथो माबा राजा कारेन्टनि राजा आरो बिनिफ्रायबो राजा दङ होनब्लाबो राजाफोरलाय खाथियाव हमनानैनो केमेरा हमनानै बरिया र' नायनोसै आं जायगाफोरखौ एसे दंफां लाइफांथ' दङ गोबां मोजां नैबे जेराव बानायनो हागोन बरिया मोजां So guys, finally मोनसे भिडिअ बानायनो थाखाय बेवहाय जायगा मोनबाय इसिबांथ' मिथिखाया आं बे जायगायाव थायोसो आङो ओमफ्राय रेकर्ड खालामनो थाखाय जायगा नागिरै बे जायगायाव फैबाय आरो आं मोनफैबाय माबायदि जागोनथाय बेवहाय दा खस्थ' मबाइलजोंसो खेबदोंना मालाय बे हेलमेटाव केमेरा गोनां लायोना बेबायदि लाबाथ' गोरलैयैनो इजि जायो दा बेथ' बिराद दामथारना बापरे बाप एखेबारे मोजाङानो स' गुड मर्निं लोगोफोर आं बेवहाय भिडिअ शुट खालामनो थाखाय प्रिपेयार खालामनांसिगोन थेंक्स सो माच गाइस बाय बाय